सामथाइबारिनिफ्राय गेलेमफुसिम जे थांनाय लामा बेयो मोनसे नेशनेल लामा नेशनेल हाइवे जानो थांगासिनो दङ बे प्रक्रिया फ्राय सोलिगासिनो दङ दा जिखिनि गाज्रि थासारि जादों बेनिबो मोनसे रिपेयारिं दा सोलिगासिनो दङ सामथाइबारिनिफ्राय सान्तिपुरसिम फ्राय जाबायानो माखासे लामा दंबावो आं मिजिंथिदों बे सानसेनि उनावहाय जागोन आरो जों बेखौ लानानै गोनो गोथो जेबो जानो नाङा मोजां मोनसे प्रजेक्ट जानो थांगासिनो दङ आरो सामथाइबारिनिफ्राय गेलेमफुसिम बे लामाया बिराद मोजां जागोन गोख्रों जागोन आरो बेजों नांजाबनाय जे टाउन फिसा फिसा दङ दादगारिसिम लानानै जों सार्थिपुर जों रुनिकाटा थाबाय जोंहा ओजों गुरुबासा थाबाय जोंहा सान्थाइबारि थाबाय बे गासिबो एलेकाफ्रा मोनसे रांखान्थि जौगानायनि मोजां लामाखौ मोननो थांगासिनो दङ गतिके रायजो राजाफोरनिसिम आं बेखिनि बाथ्राखौनो बुंबाय जे जों एसे धैर्य हम साननैसो उनाव जों गासिबो जौगानायनि लामाखौ जों नुनो मोनगोन बिटिआर एकर्डआ 2020 मायथाइनि 22 जानुवारियाव जादों बे एकर्ड मथे बे डेबिनि जे केडारफोर दङ रियेलाइजेसना जानांगौ बेनि प्रक्रियाया सोलिगासिनो दङ माखासे अलरेडि मोनबायबो दा बेवहाय मोननै केटेगरि दङ जे मोनसेया जाबाय मा डाइरेक्ट केडार एनडिएफबिनि माखासेया जाबाय सिम्पेथाइजार दा एनडिएफबिआ जिफोर लिस्टखौ होनाय जादों आसाम सरकारनो बे लिस्टखौ स्क्रुटिनि खालामनायनि माखासे नेम निथि दङ बेयो माखासेया जाबाय माखासेया खालामगासिनो दङ दा माखासेया मोनबाय दिनैसिमथ' मोनि खोथा गैया नङा होमबा थ' गतिके जों एसे धैर्य हमलायनांगोन बेयो जागोन जों बुंबाय थादों रिहेबिलिटेसना जाजोबगोन खालि केस बाय केस माखासे केटेगरिखौ स्क्रुटिनि खालामनानै होलांनायनि बेबस्थाया जागोन गतिके बेखौ लानानै जोंनि गेजेराव गोनो गोथो जेबो जानो नाङा जों गाज्रि सावरायनो नाङा जोंहा मोनसे दायित्व दङ सुक्ति जाबाय गभर्नमेन्टआ मोनसे दायित्व दङ बिटिआर सरकारा मोनसे दायित्व दङ बे दायित्वखौ पालन खालामगासिनो दं दिनै मोनसेनि उनाव मोनसे खामानि मावबाय थादों जों माने सुक्तिया जाफुंनांगौनि बाथ्रा दङ फार्स्टिं केडारफोरनि रिहेबिलिटेसन बाथ्रा दङ खालि केडारफोरनिल' नङा बेथ' केडारफोरनिल' बाथ्रा बुंदों नङा होमबा खिन्थु केडारफोरनिल' बाथ्रा नङा गोबां जोंनि गोरिब गुन्द्रा दङ आन्दलनाव गोबां खहा जानाय मानसिफोर दङ बेफोरखौबो जों गासै समानै जौगाहोलांनायनि माखासे प्लेनिंखौ बाहाय खालामबाय थानाय जादों गतिके जोङो बिटिआर ओनसोलनि जौगानायनि बाथ्रा सावरायनायाव आं सानो जों बेवहाय बारा सोरबा एनडिएफबि सोरबा एबसु सोरबा माबा बेखौ बारा बोखावनानै जों रायलायनो नाङा एन्टायार बिटिआर एलेकायाव थानाय रायजो राजाफोरनि जौगानायनि थाखाय जों समानै लांनांगोन साख्रि मोनैफोरखौ साख्रि मोनहोनायनि बेबस्थाखौ जोङो लानांगोन आरो हालुवाफोरनि जि हालेवग्रा माने आबाद मावनानै जाग्रा मानसिफोरनि थाखाय जे सुबिदा बेखौ जों होनांगोन फारफ्रोमबो बिथिंजों जोङो जुदि मावलाङोबासो जोंनि गेजेराव मोजाङै जौगानाय फैयो बेनि थाखाय एसे सम नांगोन गतिके प्रमद बर'नि दैदेननायनि जि सरकार दा बिजेपिजों लोगो नांनानै जों सरकार सालायबाय थानाय जादों बे माखासे प्लेनिंफ्रा दा सोलिबाय बोसोरसे थांबाय न' दाउट बेयावबो जों कर'ना लोगो मोनबाय माखासे खामानि मावनायाव एसे टाइम लायो आरो बे गोदान सरकार फैनाय हिसाबै गोदान सिन्था थायो गोदान मोनसे एरेन्जमेन्ट थायो बेफोर मावनायाव एसे माने टाइम लानाय जायो गतिके बेखौ लानानै आं सानो रायजो राजाफ्रा भुल बुजिनो नाङा आरो बेखौ लानानै जों बेले बेजे बारा रायलायनोबो नाङा मिडियाफ्रावबो जों बारा बेखौ नेगेटिभ जों सेन्स लानो नाङा आं बयखौबो खावलायगोन जोंनि रायजो राजाफोरखौ जे जिहेतु 1.5 बोसोर जादों जोंहा मोनसे थांखि दङ जों बेखौ मावलांबाय थागोन नाय एटलिस्ट 5 बोसोरखौ रायजोफ्रा होबायब्ला 5 बोसोरखौ नाय बिनि उनाव जुदि गाज्रिबा जोगारदो मोजांबा बर'फिनदो गतिके गणतान्त्रिक भाबै लामाया दङ बे बिथिंखौ नोजोर होलायनानै जों दावगालांगोन